सावथुननि सोमोन्दैया माब्लादि मोजां मोनलायनायाव सोलायलांखो आं जेबोखौनो मिथियासै। आरो लाबोबावलाय बाजै बथलसो लाबोबावलाय आंनो बिबावदोंसो बियो जौखौ बाजै आरो बथलसो लाबोबावलाय आंनो बर' सावथुन नायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय फैगासिनो दं आद्रा जोंनि गेजेराव सिमां आरो दुमदाखाल मुंनि बर' सावथुन बिश्वनाथ जिल्ला नदुवार दखरानि सिङाव बे सिमां आरो दुमदाखाल सावथुननि शुटिंआ सोलिगासिनो दं बयजोंबो सिनायजानाय बर' सावथुन मुलुगनि जाखांफु फावगिरि दैमु ब्रह्मनि सुजुनाय आरो दिथा होनायजों आद्रा सिमां आरो दुमदाखाल बर' सावथुना जोंनि गेजेराव फैगासिनो दं सावथुन नायना मोजां मोनग्राफ्रा बे सावथुनखौ नुनो मोनगोन रनसाय फिल्म प्रडाक्शनाव बे सावथुननि गेजेरजों जोंनि माखासे बर' हारिनि जाबाय थानाय समाजारि जाथायफोरखौ नुनो मोनगोन होनना फोरमायथिदों दैमु ब्रह्मआ गिबियावनो बड'लेण्ड बुब्लिनिसिम आंनि खुलुमनायखौ जासिहरग्रोनाय जाबाय दिनै माने मैयाबो गादोंमोन आरोना मैयानिया जाहैबाय आद्रा सिमां जायखौ आंनो लिरदोंमोन आरो दिनैबो गादों दिनैनियाहाय दुमदाखाल जायखौ आंनो लिरदों आरो आंनो डिरेक्सन होदों बेयो ओंखारगोन रनसाय फिल्म प्रडाक्शनावहाय बे सुंद' सावथुन मोननै भिडिअनि गेजेरजोंहाय मोननै मेसेज हाबना थादों मोनसे भिडिअआवहाय मोनसे मेसेज आरो मोनसे भिडिअआवहाय मोनसे मेसेज माने मेसेजआ जाहैबाय आं खिन्थानोसै नोंथांमोननो मानो होनोब्ला दा बिराद जाफ्लेबाय थानाय नुदों जोंनि लाइमोनफोरा सोरबा सासे मोजां मोननायनि थाखाय गाव गावनि जिउखौ जे बावसोमनानै लायो बिमा बिफानि फारसे जे जेबो साननाय गैया बेफोरनिखौ लानानै आङो बे आद्रा सिमां सावथुनखौ लिरनाय जादों आरो नैबे दुमदाखाल सावथुनावहाय आङो बे सावथुननि गेजेरजों बेखौनो बुंनो सानोदि सोरबा सासे फिसाया बेहाबोथ' बिसि फिसाय दंना बिसि फिसा दङ बे न'खरखौ मारै सालायलांनांगौ बिनि फारसे जेबो साननो रोङै जालाङो जोंनि माबायावनो नुनो मोनबाय आरो जोंनि समाजाव बेफोरखौ नुफ्लेबाय थानाय जायो जायनि थाखाय आं बे सावथुनखौ बानायदों जाहाथे आंनि बेयावहाय माने जाहाथे बे भिडिअखौ नायनानै रावबो बिदि दाजाथों ओमफ्राय आं बेयावहाय आंनि फिसायाहाय जौ लोंबाय थादोंमोन आरो जौ लोंबाय थानायनि थाखाय आङो फिसायखौ रागा जोंनानै फुख्रियाव गारसोमनाय नुथायखौ नुनो मोनगोन भिडिअआ ओंखारखांबा ओमफ्राय बे भिडिअनि गेजेरजों आङो नै भिडिअआवनोबा बेनोखा नोंसोरबो बिदि जा होननानै बुङाखै भिडिअखौ बानायो माने बिदि दाजाथों होननानै बानायदों बिनि थाखायसो आङो फिसायखौहाय फुख्रियाव गारसोमनाय जादों माने बादा होबाबो मानिनि थाखाय आं फिसायखौहाय फुख्रियाव गारसोमनाय जादों आरो नोंथाङा दिनैसिम बर' सावथुन मुलुगाव मोनबेसे आगान होखो आं बेखौथ' बुंनो हाला मोनबेसे जाखो ओंखारजेननायाथ' आङो 2019 मायथाइनिफ्राय ओंखारदोंमोन दासिमाव गोबां सुंद' सावथुन जाबाय आरो फिल्मफ्राबो गोबाङानो जाबाय आरो गिबियावनो बड'लेण्ड बुब्लिनिसिम गोजोननाय बावहरबाय जिहेतु जोंनि नैबे बिश्वनाथ बिसानि सिङाव थानाय नौदुवार हालामनिफ्राय जोंहा माने बेबायदि शर्ट मुभि बा फुल मुभि बेफोरबायदि दिहुननाया गोबां खम दासिमबो जोंनाव माने बिदि शर्ट मुभि आरो फुल मुभि बे फ्राय खम बुंनो थाङोब्ला मोनसेल' फुल मुभि दं आरो शर्ट मुभि जायथु बानायबाय थानाय दा जोंनि जाखांफुनाय नैबे लाइमोनफोरा जिथु थांखि लादों बे थांखिया मोजाङै मोजां जाफुंथों आं बेखौ गिबियावनो मिजिंथिबाय लोगोसे जिहेतु बे शर्ट मुभिनि गेजेरजों जों मोनसे सोलायथाय लाबोनो हायो नामा जोंनि समाजाव जों गोदान मोनसे सोलायथाय लाबोनो हागोन नामा समाज फोसाबनायनि हाबा मावलांनो हागोन नामा जों बेफोरखौ लानानै शर्ट मुभिखौ बानायनांगोन आरो शर्ट मुभि होननाय लोगो लोगो बिनि जिथु मेसेज मोजां जानांगोन मेसेजफ्रा मोजां जानांगोन बेखौ आं लुबैयो आरो हालामनि जानानै जों बेखौनो खावलायगोन जे जिथु थांखि लानाय बे मुभिफ्रा बा शर्ट मुभिफ्रा मोनफ्रोमबो माने ओंथि गोनां जानांगोन आरो जोंनि समाजाव मोनसे मोजां बिहोमा होनो हानाय बा जौगाथाय लाबोनो हानाय बेखौ आं लुबैदों आरो बेल' नङा बेजों लोगोसे जोङो दुलाराय आसामावनो बा भारत नाङैनो जों सिनायथि जानाय मोनसे स्टेजखौ जों बानायना लानो हानांगोन बे स्टेजनि गेजेरजोंनो जोङो साफ्रोमबो भाव दिन्थिगिरिफ्रा साफ्रोमबो एक्टर एक्ट्रिस बा बायदि
दिन्थिगिरिफोरा फाव दिन्थिगिरिफ्रा जे गावखौ बिनि सायावनो दोननानै गाव माने बिनि सायावनो दिपेन्ड खालामनानै थांनानै थानो हायो बिनि बेबस्थाखौबो खालामनानै लानो हायो बेखौ आं मिजिंथिदों बेल' नङा जोंनियाव शर्ट मुभिजों लोगोसे गावनो स्क्रिप्ट बानायनानै बा गावनो खननानै बा गावनि एक्टिं खालामनानै बेबायदि दिन्थिनो हायोब्ला निस्सय मोजां जालांगोन बेखौ मिजिंथिदों आरो लोगोसे जितु दिनैनि बे स्क्रिप्ट मोजां जागोन आं जितु नुबाय बेखौ आङो जोंनिनो मुंदांखा कमेडियान खालामग्रा दैमु जारौआबो दंफैयो दा बिथाङा बुंसिगोन जे बे स्क्रिप्टनि गेजेरजों मा कमेडि बा मा मेसेज होनो हागोन बेखौ जोंहा जारौआ खोन्थागोन बेखायनो आङो खावलायदों जे जारौआ बुंथोंसै बिनि सोमोन्दै नैबे दिनैनि बे सुंद' सल' बे सुंद' सल'आव नोंथाङाबो माबा मोनसे फावगिरिफोरा दं नामा फावगिरि हिसाबै आं मोनसे रल लादों खिन्थु बेखौ फ्राय मानसिफ्रा नेगेटिभ होननाबो सानना लानो हागौ खिन्थु फिल्म होननाय लोगो लोगो जोङो उल्थाखौ बुजियो नालाय दा बे उल्थाखौ जोङो नायनो थाङोब्ला आंनि रला माबायदि बेखौ उल्था साननानै लानांगोन आरो दा जों समाजखौ माबायदि फोसाबनो हागोन बेखौ लानानै आरो जोंनियाव बेबायदि नायथावै मोनसे समाजा सोलिबाय थादों बेबायदि समाजाव सोलियोब्ला जोङो फिल्माव माबायदि नुदों गाज्रि मोनसे थासारिखौ नुनानै जोंनि गोसोआ माबायदि अनुभब जायो जों बेखौ अनुभब लाजिनाय फैनांगोन आरो जोंहा लाजिनाय फैयोब्लासो जोङो समाजखौ फोसाबलांनो हागोन जितु फिल्माव दिन्थिदों होननानै बा फिल्माव शर्ट मुभिफ्राव बेफोरबायदि खालामदों होननानै जुदि बेखौनो फल' खालामोबा बेखौ जोङो समाजनि मोजां मावनाय होननाय जानाय नङा जोङो बिनि उल्थायै मावनांगोन आरो बे उल्थायै मावनायखौसो जों लुबैनानै दिनै बे शर्ट मुभिखौ बानायनाय जादों बङाइगाव सापागुरि र'डआव थानाय मेगना हुन्डाइ श'रुमा लानानै फैदों नोंथांमोननि सेराव फुजानि स्पेशेल अफार ग्रेन्ड i10 नियस i20 N-Line अरा भेरना आल्काजार्ड बेफोर समायना गारिफोर फुजानि स्पेशेल अफारा फैगौ 30 सेप्तेम्बरसिम थागोन 50,000सिम गारि लानानै गारि अफार नोंथाङा मोनफुंनो हागोन अब्ला मानोथो गोबाव खालामनो थाबैनो नोंथाङा बङाइगाव सापागुरि र'ड एबा लामा सेराव थानाय मेगना हुन्डाइ श'रुमाव नोंथांनि फसायनाय गारिखौ लाहैदो गोबां मिथिनो थाखाय नैबे जानबुं नाम्बार 9101093856 8011827497 700279673 70026948111 आव खौरां लाहर मेगना हुन्डाइ श'रुम बङाइगाव सापागुरि र'ड